हेलौ रायजो नोंथांमोन नोंथांमोन जोंनि बर'थुन चेनेलाव बयखौबो बरायबाय। थाजा खबर फ्रेश थाजा खबर। नोंथांमोना स्कलारशिप एप्लाइ खालामदोंबा स्कलारशिपआ हाबबाय, नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टआव चेक खालामदो। नाथाय बिनि मेसेज फैया दे, स्कलारशिप हाबबाय होननायनि मेसेज फैया, जेबो फैया। योर एकाउन्ट इज क्रिएटेड होननाय फैया, आन्दा मोन्दासो। नोंथांमोना वेबसाइटआव थांनानै चेक खालामै, होमबासो नुगोन। बेवहाय मा होनोमोनलाय मोनसे क्रिएटेड नाम्बार थागोन आरो आइडि, ट्रेनजेक्सन आइडि। बेवहाय बे ट्रेनजेक्सन आइडिखौ देखायदोंबाथाय हाबनाय साननानै लादो। आरो गुगोल पे फन पे दङ, नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हागोन। नोंथांमोना PFMS वेबसाइटआव थांदो, थांनानै नोंनि बे स्कलारशिपनि आइडि नाम्बारखौ होदो, ओमफ्राय केपचा फिलआप खालामदो। होमबानो नै बिदि जाखांफैगोन। आरो नै बिदि ट्रेनजेक्सन आइडि नाम्बार थाफैखागोन नोंसिनाव जुदि स्कलारशिपआ हाबबायबा। आरो हाबाखैबा नैबे ब्लेंक जागोन दे। रायजो नोंथांमोन खोनासंना लाजोब। नोंसिनाव जुदि स्कलारशिपआ हाबबायबा क्रेडिट ट्रेनजेक्सन आइडि थागोन, आरो जुदि हाबाखैबा नैबे जेबो थानाय नङा, ब्लेंक। आन्डार प्रसेस उइथ एजेन्सि होननानै थाबाय थागोन। ओमफ्राय होमबा नोंथांमोना दुखु दाजा सिन्था दाजा, स्कलारशिपआ साननैसो उनाव हाबगोन एबा दायो मोनायाव हाबनो हागौ। बेखायनो नोंथांमोना दसे नेथ' आरो हाखु आंना स्कलारशिपआ रिजेक्ट जाबाय खोमा, है गैला मोननाय नंला होननानै दासान। बेखायनो बिन्दास मिनि खुसि टेनसन फ्रि थादो। माबा माबि बायनो आसा दंबा नोंथांमोना थियारि खालामखादो, रेडि खालामखादो। आरो सेंग्रा सिख्लाबा सोरबा सोरबा रेस्टुरेन्टआव थांनो नागिरदोंमोन, आरो सोरबा सोरबा मबाइल बायनो नागिरदोंमोन, नोंसोर मबाइलखौ दा बायनो हासिगोन। साननै सानथामसोनि उनाव स्कलारशिपआ बोनो हाजोबसिगोन। बेखायनो जिंगा दासै, बिन्दास स्कलारशिपआ हाबबाय, रेस्टुरेन्टआव थांदो, सेंग्रा सिख्ला बेरायदो, आरो जायहा मबाइल गैया मबाइल बायनानै लादो।